गसाइगाव मैदेरनि उदखार मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गसाइगावनि बनगाव गामियाव हरनि समाव हाग्रानि मैदेर फैना गाग्लोबनायनि जाहोनाव सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम। गसाइगावनि रायमना सोनाब फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बनगावनि रायमना माहारियारि पार्कनिफ्राय दिनै मोनायाव हाग्रानि मैदेरा ओंखारबोना सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय आइजोनि मुङा सत्यवती बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जायो। मैदेरनि गाग्लोबनायाव थैनाय आइजोनि फिसाय सत्रसिं बसुमतारीयाबो गोब्राबै जखम जायो। सत्रसिं बसुमतारीया जोबोर गाज्रि हालोदाव, बेनिखायनो देहा फाहामसालियाव फाहामथाय खालामनो थाखाय थिसननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फुंनि 3:30 रिंगायाव रायमना माहारियारि हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरफोरखौ होहरनो नाजानायाव हाग्रानि मैदेरा गाग्लोबदोंमोन। बनगाव गामियाव मोनसे बेबायदिनो दुखुनांथाव थासारि सोमजियो। बेजों लोगोसेनो हाग्रानि मैदेरा सामिल टुडु मुंनि सासे सुबुंनि मोसौखौबो बुथारनानै गालाङो। राति 3:20 জংঘলৰ পৰা হাতী আহি মিঠা লগাইছিল। তেতিয়া মিঠা সময়ত এই জুইজ্বলাবৰ বিচাৰিছিল বৰি মাইকীজনীয়ে। এই সময়তে হাতী দূৰ পেলাই মানুহজন মাৰি পেলাইছিলে মূৰত, আৰু এইফালে আঙুলত ঠানি আনি আকৌ সেইফালে লৈ গৈছে। এইখিনি হাতী মানুহজনক মাৰি পেলাইছে। মহিলা সিংহৰী সত্যৱতী বসুমতাৰী। তাৰ হাজবেণ্ড জখম চোৰ মাৰিছে না কিয় মাৰিছে সেইটো নাজানো, কিন্তু এতিয়া হেৰি পষ্টমৰ্টেম হেৰি কৰিলেহে, এক্সৰে কৰিলেহে ভাব। এইটো স্বামীৰ নাম সত্যসিং বসুমতাৰী। স্বামী মানে পুৰা গুৰুতৰভাৱে আহত হৈছে। আহত হৈছে। হয়। কি গাঁও হয়? বনগাঁও। কেইটা বজাত হৈছে? 3:20 বজাত। এটা মহিলাৰ মৃত্যু হৈছে না? হয়। गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारीनि रिपर्ट NBT लाइभ।